Goodbye, money. Goodbye. Goodbye, miss. Goodbye. Good. बेंकआवसो मावो होनदों कन्ट्राक्टबो मावो साला गुन्दाया भारानि गस्ला गानना भारानि मटरसाइकेल लाना नैबेखौ थगायनो फैदों नैबे लुदुमिखौ र' नोंसोरखौ नायगोन आंबो ओरैनो हगारा बे सानैखौबो नायगोन आं ओइ लन्ड्री मालिक ओइ लन्ड्री मालिक ओइ लन्ड्री मालिक Hey, Anggo. मा खबर बायदौ? नों बिसोरखौ सिनायगौ नामा? अ सिनायोथ' आङो मानोबा नांगौमोन नामा? अ नों बिसोरखौ बहाय थायो बबेनि मा मावो नों मिथिगौ नामा? मानो मिथिया जानोब्रा बिसोर आंनावनो सानफ्रामबो कट गस्ला भारा लांफैबाय थायो मावनायाथ' जेबो मावा ओरैनो बेखारसो मानसिफ्रा बिसोर थाग्रायाथ' हबैजों मोनसे वाल दङ बे वालजों थांनानै मोनसे न' दङ बे न'आनो अ बिदिसो हाब मा जाखोलै फट'खौ मा गालांखो ओइ नै फट'खौ मा गालांखो न' फट'आ हाब मा जालांखो रा मा सिख्रि सिख्ला ओइ दे फाग्लि केनाडा होनना बासनिया दालाय माथो मटरसाइकेलाव गाखोना बेरायदों आं मा खोनाखो सिखिरि सिख्ला नै आंजों पकड़ा गया मेरी दीदी को प्यार हो गया गावखौलाय मिथिया बे लख्रा सेंग्राया बिबा मा दिनैनिफ्राय बे नखराव बिसोरनि सोमोन्दै जेबो रायलायनो मोना आरो दिनैनिफ्राय लोगो हमोब्ला आथिं बुफाय जागोन बेट्टिफोर मम फैदोलै बिमा उन्दुफैदो फै जाबाय जोब्बायना हा दाबोथ' जेबो जायाखैना फै उन्दुफैदो मानो जायाखै नों फिसाजोफ्रा बिसोरजों बेरायग्रा जाबाय मिथिगौनो बिफा जानानै सिबाव देस गैया नोङो
जाबायलै बिमा जाबाय नों गाबोन मा खालामो खालामदो दिनै हामबाय फैदो फै उन्दुफैदो फै हामबाय जाबाय दे
बे फाग्लिया मा जालायखोलै मा जानांगौ ओइ बगेन ओइ थां बै रने देवानिखौ लेंना लाय थां नांथारगौ आंनो माबार गोख्रै लेंना लाबो दे जागोनलै दे जाम्बाया दैखौबो बन्द' खालामलाङासै थाब लेंना लाबो नांथारगौ आंनो दे ओइ बन्दुराम जौआ लाबो ओहो बन्दुराम जौआ लाबो होनदों जौआ लाबो नंगौ सार लु जागोन सार हाब मा एथ' दिरि बन्दुराम दे नोंबो लोंदो जागोन आहा सार। दिनै टेनसन दं दे देबो हेल' आं बसुमतारिसो बुंदों दे मा जारौमोना बिजिथार नामा हे मा खामानि बेफोरखौ बारायनानै नै नोंसोर आंनाव सफैथारनांसिगौ जेखि जाया मोनसे एमारजेन्सि खामानि दंथारो जागोन ना फैनो हागोन ना अब्ला फैदो दे गोख्रैनो फैदो दे आं जोबोद टेनसनाव दङ जारौमोन गोख्रैनो फै मिथिबायना होमब्ला आं दोननोसै हामबायसै जारौमोन दोनदिनि दे जारौमोन थाबै फैदो जदो बन्दुराम जागोन सार खर'आ थिग नङा दे आंहा दिनै बन्दुराम टेनसनाव दङ लिंदो सार नैबे रनेन देवानिया दिनै फुंनिफ्रायनो टेनसनाव दङ ए बन्दुराम फैनांगौ टाइमाथ' जाबायमोनलै माथो दाबो सफैदिया र' सार आं नायस'नि नेथ'दो गरिया नाय नै बेसे गोबाव नेखो आं होमब्ला आं लानानै फैनि सार नों नेथ' अब्ला नैबे 2 मिनिटनि गेजेराव नोङो जर जबस्टियाव लाना फैनांगौ मिथिबाय जागोन सार ए सफैबाय औ फैदो फै सफैबाय सार सफैबाय फैदो जिरायफैदो जिरायदो जारौमोन आं माखासे खोथाफोरखौ सिन्था खालामगासिनो दं आय बन्दुराम जलु लु थाबैनो दिनै फुंनिफ्रायनो आंहा माथायाव टेनसन दं बन्दुराम मिथिबायना बन्दुराम आंहा टेनसन दङ दे जारौफोर मोसादो दे